खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खौराङाव दङ थांनाय सानखालि क'क्राझारनि बड'फा नोगोराव जालांनाय BTC सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे गोनां बाथ्रा बुंथिनानै गालांदों बिथाङा बुंनाय बायदिब्ला आसाम सोरखारा BTCनि मोन 10 डिपार्टमेन्टखौ BTCनो हरफिनबाय BTCनि जौगानायनि थाखाय आसाम सोरखारा थोजासे मदद खालामगोन 124टी एमेन्डमेन्ट बिलआ पास जायोब्लासो BTCआव BCDCनि चेयारमेन मासिनि थाखाय बिसायख'थि जागोन बेराफारसेथिं BTCनि मोन 10 डिपार्टमेन्टखौ लानानै BTCनि बारग' चिफ प्रमद बर'आ मोनसे पस्टनि गेजेरजों ओरैबायदि बुंदों दि BTCनि मोन 10 डिपार्टमेन्टखौ DCनो नायनो होनायखौ थांनाय 2023 मायथाइनि 23 डिसेम्बर खालारावनो लाबोफिनबायमोन होनना पस्टनि गेजेरजों फोसावदों जों मिथिगौ प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखारा लाइमोनफोरनो साख्रि होनायनि बेलायाव गोबां कारापसन खालामदोंमोन जेराव गोबां मेडिया आरो समाजारि बिजोङाव सावरायजादोंमोन BTCनि फरेस्ट गार्ड फरेस्टार 1 BCDCनि साख्रि होनायनि बेलायाव गोबां लाख रां लानानै साख्रि होनायनि अजद दिखांनायबो जादोंमोन रायजो राजाफोरा बे बिथिंखौ नोजोर बोनानै बावैसो सिगां एबा मैया BTCनि गोदानै चिफनि समायखिरा लानाय सानखालि हाग्रामा महिलारिया बुंदों दि प्रमद बर' बिथाङा जायफोर साख्रिखौ इलिगेलै होदोंमोन बेफोर साख्रिखौ केन्सेल खालामनाय जागोन आरो गोदानै जों थिसननाय जागोन होनना बाथ्रा बुंथिदों BTCनि गोदानै चिफ हाग्रामा महिलारिया नैथि खौराङाव दङ रायजोनि गोबां जायगाफोराव अखा हागासिनो दं धुबुरी जिल्लायावबो गोबां जायगाफोराव अखा हानायनि थासारि सोमजिगासिनो दं 10 घन्टासोनिफ्रायनो थाद'नाय गेजेरसे बारहुंखा अखा हानायनि जाहोनाव जिल्लानि गोबां जायगाफोराव गोबां खहा खालामदों बेबादिनो जोंनि BTC ओनसोलावबो गोबां थाद'नाय गेजेरसे अखा हाबाय थानायखौ नुनो मोन्दों फारसेथिं बरपेटानि ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुआ फैगौ 3 साननि बोथोर नायखांनायखौ फोसावदों दि बिथांमोननि बायदिब्ला 5 अक्ट'बर खालारनिफ्राय क'क्राझार चिरां जिल्लाफोरनि थाखाय रेड एलार्ट फोसावदों जेराव गासै 5 अक्ट'बर खालारनिफ्रायनो फोसावनाय बायदिब्ला गासै 7 साननि गेजेर थाबावगोन धुबुरी बाक्सा बरपेटा आरो तामुलपुर जिल्लाफोरनि थाखाय अरेन्ज एलार्ट फोसावनाय जादों खोला तालमारा मानकासाल गवालपारा बजालि नलबारि कामरुप मेट्रपलिटन दरं उदालगुरि सोनाब कार्बि आंलं सनितपुर धेमाजि डिब्रुगड़ तिनिसुकिया डिमा हासाव काछार हाइलाकान्दि श्रीभूमि जिल्लाफोरनि थाखाय गोमो एलार्ट फोसावनाय जादों बेबादिनो 6 अक्ट'बर खालि एबा दिनै धुबुरी खोला तालमारा मानकासाल गवालपारा क'क्राझार चिरां बरपेटा बङाइगाव नलबारि कामरुप मेट्रपलिटन सोनाब कार्बि आंलं डिमा हासाव बायदि जिल्लाफ्राव गोमो एलार्ट फोसावनाय बायदियै गोबां रोजा अखा हागोन होननानै फोसावनाय जादों मिरु बोथोर बिगियान बिफाननिफ्राय थामथि खौराङाव दङ मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि थैनाय जाथायनि उनाव सिद्धार्थ शर्मा सोमोन्दो थानाय गुबुन मोनसे जाथाया सोराङाव फैदों बावैसो सिगां गाज्रि खामानिनि खौराङा सोराङाव फैनायनि उनाव दा बेयो सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि गेजेराव सावरायनायनि आयदा जानानै फैदों थामथि खौराङाव दङ जाथायनि बागै रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला गलाघाट जिल्लानि नम्रता बरानि थैनाय जाथायखौ लानानै जुबिन गार्गनि मेनेजार आरो दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे सिद्धार्थ शर्मानि मुङा सोराङाव फैदों मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि 4 जुन खालारनि फुंबिलि समाव मेघालयनि रिबय जिल्लानि चांबांला ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन बे जाब्रबथायाव गलाघाट जिल्लानि कमारगावनि 25 बोसोर बैसोनि नम्रता बर'आ रुंसारि जादोंमोन बे जाथायाव बिथांनि अनगायैबो गुबुन 7 सुबुङा जखम जादोंमोन खौरां मोननाय बायदिब्ला नम्रता बर'नि थैनायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरि सिद्धार्थ शर्माखौ जुबिन गार्गनि मेनेजारआ जोथोन लागासिनो दंमोन बेनि अनगायैबो सिद्धार्थ शर्मा बिथाङा नंपक पुलिस थानायाव जाथायखौ दोनखोमानो नाजादोंमोन मख'नो गोनांदि सिद्धार्थ शर्माया नम्रतानि थैनायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरजों लोगोमोन बै समाव नंपक पुलिस थानायाव लानाय फट'स फोसावनायनि उनाव सिद्धार्थ शर्मानि गाज्रि हाबाया रायजो राजानि सिगाङाव फैदों आरो सावरायजानायखौ नुनो मोन्दों थांनाय 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुराव जानाय 4थि नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलनि समाव लैथोआव सानस्रिनाय समाव जुबिन गार्गआ रोखा नङै थासारियाव रुंसारि जानानै थांदोंमोन जाय जाथायखौ लानानै स्टेट CID नायबिजिरनायखौ दैदेनगासिनो दं आरो सिंगापुराव आसाम एस'सिएशननि सोद्रोमाफोरखौ नटिस हरनानै 6 अक्ट'बरसिम थामहिनबा दिनैसिम नायबिजिरग्रा हान्जानि सिगाङाव नुजाथिफैनो थाखाय खावलायदों
गिबि मन्थ्रिया दुखु मोननाय फोरमायदों दि जुबिन गार्गनि थैनाय समाव यादआव थानाय साखिफोरजों लोगोसे गाहाय साखिफोरनि हेफाजाब गैयाब्ला नायबिजिरनाया मोनसे थि थिरांथायाव सौहैनो हाया। जुदि बिथांमोना 6 अक्ट'बरनि गेजेराव फैया अब्ला जों गुबुन मोनसे राहा लागोन। बे बाथ्राखौ फोरमायथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बेजों लोब्बा थानाय सुबुंफोरनिफ्राय फोरमान आरो बिबुंथि बुथुमनायनि गोनांथिखौ नोजोर होनानै बुङो। गिबि मन्थ्रिया शुक्रबाराव निषाद कुमारआ गोदान दिल्लीयाव हौवाफोरनि गोजौ बारनाय T47 थाखोआव बुहुमनां पेरा एथलेटिक्स चेम्पियनशिपआव गावनि गिबि सनानि मेडेल देरहानानै जारिमिन सोरजिदों। बे सोमोनांथाव जाफुंसारनाया बिथांनि 22थि जोनोम सानजों गोरोबो, जाय बेखौ भारतारि पेरा एथलीटनि थाखाय मोनसे आबुं फोरबो महरै बानायदों। निषादआ गासै बादायलायनायनि समाव जोबोद मोजां रोंग'थि आरो गोजोन दिन्थिफुंनो हादोंमोन। गावनि गिबि नाजानायाव गासैबो गिबि जौथायखौ जाफुंसारै फोजोबनो हादोंमोन। सनानि मेडेल देरहाखांनायनि उनाव निषादआ रड्रिक टाउनसेन्डनि 2.0 मिटारनि बुहुमनां रेकर्डखौबो सिमफायनो थांखि लादोंमोन, नाथाय बियो 2.18 मिटार खारनायाव खम जायो। थेवब्लाबो बिथांनि जारिमिनारि देरहासारनाया हादोरनि एथलीटफोरखौ थुलुंगा होदों आरो हादोरनाङारि थाखोआव पेरा एथलेटिक्सआव भारतनि बांबोनाय गोनांथिखौ दिन्थिदों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे थामहिनबा NFR गुवाहाटी रेलवे स्टेशनाव अट'मेटिक टिकेट बेन्डिं मेसिन थामहिनबा ATBM फसंनानै दावबायारिफोरनि सुबिदाखौ साबसिन खालामनो थाखाय मोनसे गिदिर हाबाफारि लादों। बे मेसिनफोरखौ NFR नि जेनेरेल मेनेजार चेतन कुमार श्रीवास्तवआ टिकेट सिबिनायखौ गोदान महर होनाय आरो दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोरलै दावबायनायनि मोन्दांथिखौ थि खालामनायनि थांखिजों 3 अक्ट'बर 2023आवनो बेखेवदोंमोन। ATBMआ दावबायारिफोरनि थाखाय नेनायनि समखौ खमायनायजों लोगोसे रिजार्भ खालामजायै रेल टिकेट, प्लेटफर्म टिकेट आरो सिजन टिकेट बायनो थाखाय मोनसे गोख्रै आरो मोजां राहा होगोन। दावबायारिफ्रा मेसिनफोराव डिजिटेल पेमेन्टखौ बाहायनो हागोन, केशलेस लेनदेनखौ थुलुंगा होनो होगोन आरो डिजिटेल इन्डिया हाबाफारिखौ हेफाजाब होनो हागोन। गाहाय NFR स्टेशनफोराव 100निबो बांसिन ATBM फसंनायजों दावबायारिफ्रा समखौ रैखा खालामनो हागोन आरो रेलवे स्टेशनफोराव साबसिन होंगो दोंगोखौ सामलायनायनि रंजानाय लानो हागोन। ATBMनि अनगायैबो NFRआ गं 13 स्टेशनफोराव गासै गं 36 वाटार वेन्डिं मेसिन WBM फसंदों, जाय घन्टानि समाव साखोन-सिखोन आरो रैखाथि गोनां आरो खम बेसेननि लोंग्रा दै होयो। थांनाय सानखालि बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सोद्रोमाफोरा बाहागो लाहैदों। बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ क'क्राझार बड'फा नोगोरनि BTC सेक्रेटारिनि गेवलां फोथाराव खुंफुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हांख्रायहरनाय लेखायै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि उमेश दैमारि, बिथांनि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे हानजा, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिजों लोगोसे बिथांनि हानजा, चिरां जिल्ला एबसुनि मोनसे हानजा, बिथांमोनाबो जथायै बाहागो लादोंमोन। BTCनि 5थि मावफुं आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिया गोबां अखा हानायनि गेजेरजोंब्लाबो थांनाय सानखालि मेहेरगोनाङै जोबलांबाय। मैया हाग्रामा महिलारिया BTCनि गाहाय खुंगिरि महरै समायखिरा लाबाय। रिहन दैमारिया BTCनि लेङाइ गाहाय खुंगिरि महरै समायखिरा लानायजों लोगोसे 8 मावफुं सोद्रोमाफ्रा समायखिराखौ लाबाय होननानै खौरां बिजोङाव फोसावनाया नंखाय। नाथाय मैया BTCनि गाहाय चिफ महरै हाग्रामा महिलारि आरो लेङाइ गाहाय खुंगिरि महरै रिहन दैमारि बिथांमोनाल' समायखिरा लादोंमोन। बेनि गेजेराव माखासे 7 EM बिथांमोनाबो समायखिरा लानाय हाबाफारिया जायासै, जेराव बिथांमोननि फोसावनाया दासिमबो रोखा जायाखै। नाथाय बिथांमोना बबे बिफाननि EM बिथांमोनखौ फोसावनानै होनाय जायाखैब्लाबो बिथांमोनखौ समाजारि बिजोङाव मोनसे फोसावनायखौ नुनो मोन्दों, जेराव EM बिबानाव थानाय माखासे सोद्रोमाफोरखौ बेयाव थिसननाय जादों दि देरहासात बसुमतारी, मृत्युन्जय नार्जारी, प्रेस मोसाहारि, सरन बर', पानिराम ब्रह्म बिथांमोनखौ फारिलाइयाव थिसननाय जादों, नाथाय बियो रोखा नङा होननानै खौरां बिजोङाव फिन फोसावफिननायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि 5थि BTC काउन्सिल सोरखारनि समायखिरा लायैनि सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिबानखौ नाजावैनि सिगां बड'फानि मावख'सालियाव बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोनखौ हास्थायनानै इसोरनि खाथियाव आरज गाबनायजों लोगोसे बिथाङा बिबारजों मान बावो। मैयानि समायखिरा लानाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, मन्थ्रि पीयूष हाजरिका, मन्थ्रि रनज पेगु आरो उरखावग्रा ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां मिरुनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन।
BPF दोलोनि सरकारा थारैनो बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? हाग्रामा महिलारि बिथाङा खोथा होनाय बादियै आद्रा थाबावनाय जोबथेसालियाव थानांनाय गासै बारग' NDBफोरखौ उदां खालामनो हागोन ना? बे बिथिंखौ नोजोर बोनानै दासान्दि समाजारि बिजों फेसबुकनि गेजेराव सावरायजानायखौ नुनो मोन्दों जेराव ओरैबायदि बाथ्रा बुंदों दि हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF पार्टिया गोहोआव फैनायनि उनाव रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ बेखौ लानानै सावरायजानायखौ नुनो मोन्दों। आसा खालामो बिथां हाग्रामा महिलारिया जाहाथे जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव हानायमानि खामानि मावगोन आरो गासै बारग' NDBफोरा जाहाथे बिथांनि सरकारनि समाव उदां अख्राङाव फैनो हायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा जोबथेसालियाव थानांनाय माखासे बारग' NDBफोर जाय बिथांमोना NIA केस नांनानै दंमोन बिथांमोना उदां जानो हाबाय जोबथेसालिनिफ्राय फैनानै न'खर आरो समाजाव गोरोबलायनो थाफैनो खाबु मोन्दों। नाथाय बेनि अनगायैबो CBI केसजों एक्टिभ जानानै थानांनाय गेदेमा रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां बारग' NDBफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं। बेनिखायनो जाहाथे बिथांमोनखौ उदां खालामनायाव BTCनि गोदान खुंथाय सरकारा उदां खालामनायाव जाहाथे हानायमानि मदद खालामगोन होनना आसा खालामनाय थाबाय। बेराफारसेथिं एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ थांनाय सप्ता सिगां मोनसे खौरांमेलनि गेजेरजों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दोंमोन जेराव बिथाङा बुंदोंमोन दि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BTCनि रायजो राजाफ्रा मोनसे गोदान सरकार मोननो थांगासिनो दं। 2020 मायथाइनि BTR गोजोन गोरोबथानि आद्रा थाबावनाय खामानिफ्रा मावफुंजायाखै आरो रन्जन दैमारिजों लोगोसे सादु NDBनि सोद्रोमाफोराबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। बेफोर आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैनानै खामानि मावगोन बेखौ एबसुनिफ्राय खावलायनाय थाबाय होननानै बाथ्रा बुंदों दिपेन बर'आ। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।